खुलुमबाय दिनै सारा बुहुमनाङैनो माहारियारि योगा सान दिनै थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला खुंथायनि बानजायनायाव दिनै 8थि योगा सान फालिदों क'क्राझार केडिसि फिल्डनि इनडोर स्टेडियाम हलाव बे समाव जों नुथायखौ नुनो मोनदों योगा फालिनायखौ बे समाव बे योगा फालिनाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों आरो बेजों लोगोसे सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो योगा खालामनाय दिन्थिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बे समाव जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानि सार दिनै 8थि योगा सान बे समाव सारा मा दिनै 8थि इन्टारनेशनेल जग दिबक बे 8थि इन्टारनेशनेल मुलुगनां जग सानाव आङो मुलुगनि लोगोसे भारत हादरनि आसाम रायजोनि आरो बिटिआरनि गासैबो रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय बावहरो आरो जग जि प्रेक्टिस बियो भारतबर्षनि बयनिख्रुइ गोजामसिन मोनसे प्रेक्टिस बिनि गेजेरजों सासे सुबुङा मोजां देहा मोजां गोसो आरो मोजां मोनसे साननाय हनाय गावनि गोसोआव लाबोनो हायो दा बेनिखायनो जग प्रेक्टिसनि गेजेरजों सासे मानसिया गावनि गोसोनि बेले बेजे साननायखौ गोजान खालामनो हायो आरो मोजां देहा आरो मोजां गोसो लानानै मोजां मोनसे जिउ खांनो हायो दा बेनिखायनो बे जग प्रेक्टिसनि गेजेरजों बेराम गावनि देहायाव थानाय फिसा फिसौ बेरामखौ थिग खालामनायजों लोगोसे मोनसे गोग्गो देहा लानानै सासे मानसिया जिउ खुंनो हायो दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायो जे इन्टारनेशनेल जगा डेआवल' नङा जायखिजाया समावनो एसेब्लाबो फुङाव जग प्रेक्टिसखौ खालामनांगौ आरो बियो उन्दै समनिफ्रायनो बयबो खालामनाया मोजां मानोना जोंनि जिउआव गोबां समाव गोबां जेंनाफोर फैयो आरो बै समाव जोङो मालाबा हताश जायो जों मालाबा नार्भास जायो आरो मालाबा जोङो गोरोन्थि साननायफ्रा जोंनि गोसोआव फैयो दा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो फुङाव जग खालामनायजों लोगोसे दान्दिसे सम मेडिटेसन खालामोब्ला अब्ला जोंनि गोसोखौ जों बेलेन्स खालामनो हायो दा बेनिखायनो आङो इन्टारनेशनेल जगा दिबसआव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायो आरो फैबाय थानाय समफ्राव आरो ओरैनोबो गावनि न'आव गावनि जायगायाव गावनि खथायाव जेरावनो चान्स मोनो जगखौ खालामनो थाखाय बयखौबो आं खावलायो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360